हेलो मनुष्य फिसाफोर इसोरफोर बिश्वकर्माफोर गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाहैबाय। नोंथांमोननो आं मोनसे फिसा खौरां हरनो नागिरदों। बे फिसा खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनाबिलि पिकनिक स्पटनि बानजायारि बिथांमोनहा गामाखालि बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेखेवनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो बे बेखेवनाय हाबाफारिया 2022 मायथाइनि 22 जानुवारि जागायगोन। मोनाबिलि पिकनिक स्पटनि बानजायारि बिथांमोननि बुंनाय बादिब्ला 2022 आरो 2023 मायथाइनि थाखाय नैबे बोहैथि दाननि 26 नभेम्बर अक्ट'खालि मोनाबिलि पिकनिक स्पटआ खुलि जासिगोन आरो बे खुलि जानाय समाव आं अनिल कुमार नार्जारी हिसाबै नुजाहैगोन। बेनिखायनो आंखौ सापर्ट आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा 26 नभेम्बर खालि एबा नैबे बोहैथि दाननि 26 नभेम्बर खालि नोंथांमोनहा फैनानै आंखौ सापर्ट होफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोनहा मोनाबिलि पिकनिक स्पटखौ नुवाखैब्ला एबा मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ नुवाखैब्ला 2022 मायथाइनि नभेम्बर दाननि 26 अक्ट'खालि खालार खालि नोंथांमोनहा जागायदो आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनानै नोंथांमोननि दुखु दाहाफोरखौ सुस्रांहैदो, पिकनिक जाहैदो एबा लावखार ओंखाम जाहैदो। पिकनिक स्पटखौ सोरबा सोरबा नुवाखै जानांगौ। मोनाबिलि पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा जायगा ओरैबायदि समायना रमायना, भुटान खाथि, हाजो हाला, बिफां लाइफां, दैमा दैसा गासिबो नुनो मोनजोबगोन आरो नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसो गोरबोनि साननाय हनायफोरखौ एन्जय खालामहैनो हागोन आरो माने 2023 मायथाइयाव जाहाथे बयनिबो साननाय हनायफ्रा जाफुङो बेखौ आसा खालामनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानाय जाबाय। गोजोन्थों।